Hello guys, good night. Này, good night. Hello guys, good night. जोंहा जिरायना दङ आरोना बोथोरा ओरैबायदि मोजां अखा हागासिनो बोथोरा हे बाबु अखा हादों होन अखा हादों जोंनाव अखा हादों नोंसोर ओंखाम जाखांबाय नामा होन नोंसोर ओंखाम जाखांबाय लोगोफोर जोंहा जायाखै होन जोंहा जायाखै मा होनगोन हेलौ लोगोफोर गुड नाइट होन उनाय लोगोफोर नों मानो फरायाखै आङो मानो उन्दुनो ओंखारदों लेखा फरायनोबा उन्दुनो ओंखारो आरोना बियो बिराद थार मानसिया फराया आं मानो डाक्टार जागोननो पुलिस जागोननो ओमफ्राय लेखाखौनो फराया माथो नों बिनो जाबाय डाक्टारबो जागोन पुलिसबो जागोन नोङो बिनो जाबाय माथो फरायानो माथो नोंलाय ओरैबायदि दुस्थ' जादों आरोना दासान्दि एखेबारे खोथाखौबो लाया बियो बोरो आरे गोलैगोन होनो बाबाया बोथोरा जा मोजां आरोना अखा हागासिनो दिनै बोथोरा गुसु गुसु आरोना बोथोरा नै मबाइलखौ बिदि ओरैनो भिडिअ खालामलाबायबाय आरोना आङो माने भिडिअ खालामनो टाइमखौनो मोना जोंहा दानिया ओमफ्राय भिडिअ खालामनोबो ओरैबायदि लाजिनाय मोनो आरोना मा भिडिअ मा कन्टेन्ट लाबोगोन जायो आरोना उफाय गैया आंना दाबो माने इउटुब चेनेला दाबो मनिटाइज जायाखै आरोना माने मा हा मा पिस्तला इयावसो दं नोंना पिस्तला इयो बेरायावसो सिथाबना दोन्दोंमोन नोंना बाबानियाव थांनाय बाबाखौ भिडिअखौनो लाबोनो हाया आरोना मनिटाइजआनो जायाखै आरोना दाबो आंना भिडिअखौनो होआना रिल्सआनो दा बानायना होबाय थायो गोलाव गोलाव भिडिअखौनो होनायनो जाया होनाय जाया माने ओरैबायदि समखौनो मोना आरोना आंना भिडिअ खालामनो फिसालायानो थाया जिखा बिखौनो बिथिं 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 खारथिंबाय थायो बिखौनो नागिरबाय थानो गोनां जायो आरोना ओरैबायदिखा सम लाना टाइम मोनो दसे भिडिअफोरनो खालामनायानो मा गोसोआनो जाया आरोना ओरैबायदि दा ओरैनो खालामलाबायबाय बिदिनो ससे ससे खालामनानै होलाबायनोसै होननानै आं अ पिस्तला देलाय खिथिफैलाय नोंनि पिस्तलखौ दे मबाइलाव खिथि दे नै आंना पिस्तला होन नै आंना फिसालानि पिस्तला नै नोंना पिस्तला बेनो आयु ओरैबायदि माथो सोरखौ गावगोन नोंलाय बिजोंलाय आंखौ आंखौनो गावगोन नोङो मामाखौनो गावबालाय नोंखौलाय सोर लाखिगोन सोर नोंनो मामा होगोन हा बाय बाय लोगोफोर जायाबाबो ओरैनो भिडिअ खालामला बायदोंमोन आं आयु फिसा मा गालोनखो पिस्तला गैला दे बाय बाय होनदो दे बाय बाय गुड नाइट गाइस मानो ओंखाम जायासै बाय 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 बाय